बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 8 दिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जयश्री बर'नि थं गोमानाय गोरबो बिसम्बि, बाक्सानि रैदोम बर'नि फिथाइ थायनो गोसो हमथानांगौ, शुभ बर'नि 2 बोसोर बारलांबाय, चिरांनि सन्जय बसुमतारीनि गोमालांबाय, क'क्राझारनि सुप्रिया बसुमतारीनि हास्थायनाय गोसो, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि खोमसिनि आन्दो जाना दिनैबो दं, बाक्सानि रैसुमै बर'नि बेसेन गैयै मुसुखा, धनिजा ब्रह्मनि रावबो गैला आंहा खन्थाइया सेबखांजादों आरो सुकाल नार्जारिनि गोसो थोनायनि माला सुंद' सल' आरो सन्जय बसुमतारीनि सिरियै बावगारलांबाय 1 मिनिटनि सल'आबो सेबखांजादों।